धोरोम सिबिसुलि आइजो आरो समाज सिबियारि श्रुति हाजरिकाया रुंसारि जाबाय। उदालगुरि जिल्लानि माजबाद महिलियापारा गामिनि थागिबि श्रुतिया हाजरिकाया मुंदांखा बिजिनि महिलियापारा हाथिबिल बर' नामघरनि पातिका समाज सिबियारि आरो धोरोम सिबिग्रा आइजोआ दिनै फुंनि 6 रिंगायाव 85 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। थांनाय दान मोननैनिफ्रायनो बिथाङा बैसो जानायनि जाहोनाव गावनि न'आव बिसिनायाव गोग्लैसोनानै दंमोन। बिथांनि थैनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो बिथांनि गामिनि लोगोसे समाजनि ओनसोलनि गोबां अनसायगिरिफोरा ज' जादोंमोन। गावनि न'आव थांनानै 30-2 सेरफां काउन्सिल बियाबनि काउन्सिलर दीपक मर, बिजेपि रायजो मावफुं सोद्रोमा जितु किसान, महिलियापारा हाथिबिल बर' नामघर सामलाय आफादनि आफादगिरि सुरेन कलिता, नेहाथारि क्षितिज कलिता, महिलियापारा हाथिबिल गामिनि गोबां सुबुंफोरा बिथांखौ मान बावो। रुंसारि जानाय समाव बिथाङा 2 फिसाजोफोर, 1 फिसाज्ला, 1 बिहामजो, 3 फिसौफोर आरो गोबां बाहागिफोरखौ नागारलाङो।